sona एसेबां दामि एसेबां मोजां सनाखौ आं बोरै फानहरनो देलाय आरो बेबो बेसेरा हाबानि समाव बिखुनजोआ जानो गिफ्ट होनाय आं बेखौ बोरै फाननो बे देरहाया आंनि बे सनाखौसो नुहुरबाय आरो बियो आंथ' दा फानगोन जेनेबा ओमफ्राय उनाव आइया सनानि खोथाखौ सोङोब्ला आं मा होननानै आइनो खोन्थाफिनगोन आं उनाव आइजों रायजागोनसो नामा ना फानैनि सिगाङावनो आइनो खोन्थाग्रोनाया मोजां जासिगोन नामाथाय आइनो खोन्थाबाथ' आइया माब्लाबाबो फानहोनाय नङा दा खोन्थागोन ना खोन्थाया गोसोआ गोनो गोथो खोन्थानानै लाब्लाबो फाननो होनाय नङा आरो खोन्थायालासे फानखोमाबाबो उनाव दाय जागोन ओइ देरहा ओरै फैलाय नै बिहामजो मैया नोंसोर ददेखौ नायनो थांदोंमोन ना लोगो मोनखोना मोनासै सनानि खोथाखौ सोंब्ला आइया मा होननानै खोन्थाबावगोन आं हो बिहामजो हौवासा मोनखो ना हिनजावसा मोनखो हो आयै नों मा सोंदोंमोनलाय माबा ददे माहालाय गायग्रा मोनखो ना हालेवग्रा मोनखो ए माबा आयै हालेवग्रा मोनबायनो मालाय आयै हामथारबाय दा ओमफ्राय सोर बायदि लादों बिमा बायदि ना बिफा बायदि माबायै गथ'आ एसे खस्थ' मोनदोंनो आरो लोगोसे एसे दुरबलबो बेनिखायनो गथ'खौ आइसो रुमावसो दोनदों जों गथ'खौ नुवासै आयै अ बिदिसो जाबाय होमबा औ आयै बेसेरा मैया मानसिफोरखौ नुनानै दुखुसो मोनफालायदों आङो आयै गामिनिनो मानसि हायोब्ला एसे एनै सहाय खालामजागोन नामाथाय आयै मा खालामजागोन बेलाय गामिनि मानसि उसुंसेनि मानसि हायोब्लालाय खैफोदनि समाव मदद खालामनो नांखागौ दा एसे एनै दङबालाय हैदो आरो थांनोसैबा आंखौ खोन्था आंबो एसेसो हरफानो आंनावबो बारा गैया फैसा एसे एनै दङ बेखौनो हरगोन दे आङो ओमफ्राय नोंहालाय बे सनाखौलाय माथो बाहेरायाव दिरुनबाय थानाय जाखो बोरैबा गोमाबाया बे ओरैनो हाननानै नायदों आं नै बिहामजो साननैसोनि उनाव बोथोरा एसे थान्दा जायोब्ला आंनि बिजावजालिफोरनियाव आलासि जाहैगोन दे आरो ना आलासि जानो थांबा नों बे सनाखौ गान दे बिहामजो दे हो बे सनाखौ गाननानै आलासि जाहैनो औ बेफोरबायदि सनाखौ आलासि जानो गाननायाव थाङाब्लालाय बहाथो गानबावनो आरो बिहामजोफोरनि गोदोनायाव खोमायाव आखायाव सनानि बुस्थु थाथारनांगौनो बिहामजो बिनिखायसो बुंदों आं दे नों थादों ए सोरांस्रि सनाखौ फाननो हांखाजोब्बायानो नोङो ओइ सिरिथा मा सना फाननायनि खोथा बुंदों हनै आइ दङ बोरोथायानो ए थांबाय दां दङमोन नाया हसे बेबायदि बुङो नामा ओमफ्राय सोरांस्रि देलाय बुंलाय बेखौ फाननानै बेसेबांसो मोनगोन ओइ देरहा माथो आइया साननैसोनि उनाव बहाबा आलासि जानो थाङोनो ओमफ्राय आंखौबो लिंदों ओमफ्राय ना बे सनाखौ गाननानैसो आलासि जानो थांनांगौनो दा मा खालामनो बेखौखि फाननो हाबावगोन मा औ देरहा आइया मानो देरुनबाय थादोंसो होननानै बुंहरदोंमोन ओमफ्राय नायनो होननानै थगायबाय देरहा बेखौ बोरै फानबावनो आरो फानखांनायनि उनाव गोमाबाय होनब्लाबोथ' जाखाथारनाय नंला मानो होनब्ला आइयानो नुलांखाबाय दा मा खालामनो नों मा बुङो मा खालामनाया मोजां जागोन दा दे बेफोरखौ सानबाय थाबालाय जानाय नंला नों आंनो बेखौ हरदोल' आं फानहैनोसै नांगौबा आं बेबायदिनो एखे दुप्लिकेटखौनो लाना फैगोन आइयाथ' हरनो हानाय नङा ना देरहा मोजां जानाय नङा नामा बिदि खालामनाया सोरांस्रि मानोथो एसेबां जिंगासिखो सनानिख्रुइ मानसिनि जिउआ बेसेन गोनांसिन मानसिया थांनानै थायोब्ला सनाखौ सानसे मोनफिनगोन सोरांस्रि सनाखौ अननाङा मानसिनि जिउखौ अन नों गोनो गोथो दाजासै हरदो सनाया आंनो आं फानहैनोसै दे देरहा जेखियानो जाया नों मा खालामो खालामदो ददेनि फिसा आरो बिसोरनि न'खराल' गोजोनै जाग्रोथोंसै बेफोर सनाया सानसे ओरैनो फैफिनगोन औ दे आं फानहैनोसै थाथ'दो नै बिहामजो आबौ फिसाया मोजाङाव फैबाय आरो डक्टरा दहाय बुंदों जोंखौ गाबोननो रिलिज होनोसै दा फैसायासो बबेथिं मा खालामबावनो फैसाखौ होजोबनो हायाबाखि बिसोरो जोंखौ थांनो होगोन बेनोथ' जाबाय दा खोथाया आयै आंनि फिसालाखौ आं जोबोद बाननो लुबैदों थांना आयै आंनि फिसालाखौ लाना फैलाय आं बाननो नङा बिहामजो
गोसोखौ दसे बुरखायनानै दोनबाव। डक्टरफोरा दानो गथ'खौ जायगानिफ्राय थिखोनो होथ'वाखै। ददे, औ सोरांस्रि, फै। ददे, एसेसो मोजाङाव फैबायना? औ सोरांस्रि, फिसौआबो एसे मोजाङाव फैबाय। गाबोन रिलिज होनायनि खोथा। दा आखायाव फैसायानो थोदेरा। बबेथिं मा खालामनोसो जाबाय। थाखा फैसाखौ नोंसोर जेबो जिंगासिनांगौ गैला। नोंसोरनि नांगौखिनि थाखा फैसाखौ जों जगार खालामबाय। मा बुंखो नों सोरांस्रि? औ, मा? गावनि लोगोनि थाखाय आं जेबो खालामनो मोना नामा? सोरांस्रि, नोंखौ बबे रावजों आङो साबायखर होबावगोन? सोदोब नागिरनानैनो मोनासै आं। हामबायसै ददे। जों मानसिसो, जोंहाबो न'खर दङ। दिनै नोंसोरनियाव, गाबोन जोंनियाव खैफोदाथ' सानसे जाखागोन। लोगोजों लोगो, गावजों गाव बेफोरबायदि अनज्लायाबा, खैफोदनि समाव मदद होलायज्लायाबा जों माथो बाब्रा मानसिया थैनानै थांनांगोन। सोरांस्रि, हामबायसै ददे। जों रावबो खनसेनो माहाजोन जाखाया आरो जोंनियाव थोजासे थाखा फैसायाबो थाखाया। बेफोरबायदिनोसै आरो। मालाबा आंनि जिउआवबो खैफोद जागोन, नोंसोर नायसनदो। आरो मालाबा नोंसोरनियाव जागोन, जों नायगोन। बिदिनोसै आरो मानसिनि जिउखौ रैखा खालामनोब्लालाय। आयै सोरांस्रि, नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै ना गोसोआव गाबखांहैलायबाय आंनि। सोरांस्रि, आंनि अबस्थाखौथ' गामियाव गासैबो मिथिदों। थेवबो गामिनि रावबो आंखौ नायफैयाखै, बेफोरबायदि थुलुंगा होफैयाखै। नोंल'सो आंजों हेफाजाब होबाय। दे जाबाय दे, नोंसोरो दायो थादों, आं थांफिनोसै दे। आयै, आयै नुबायना? सोरांस्रिनि गोसोखौ नों दिनै हमनो हाबायना? आयै, नोङो गोदो आंखौ सोरांस्रिजों लोगो जाजानो बायोमोन ना? सोरांस्रिखौ नोङो मोजां नङा होननानै बुङोमोन ना? दिनै नुबायना आयै? औ बिहामजो, नोंनि लोगोआ सैथो। नोंनि लोगोआ जोबोद साफा गोसोनि मानसि। दिनै मोजां गाज्रि गासैखौबो सिनायबाय आं, हमदां हाबाय। आयै, दिनै सोरांस्रि नङामोनब्ला जों मा जागौमोन नों सानदों? औ, मोजाङैनो सानबाय आं। औ बिहामजो, बेफोरबायदि मानसिखौ सानफ्रोमबो गसाइनि सिबिनो नांगौ। गोदो साला बे जाबायलि मोनै लावगि मोनै खोथा लायै लायै नोंखौ बिराद दुसिदोंमोन आं। हनै बिसोरो माथो आंनि नांगौनि समाव सासेबो नुजाफैयासै। ना थाखा, ना फैसा, ना फंसे राव, ना महर नुजाफैखो? गैया। साला हमनो हाबाय आं बिसोरखौ, हमनो हाबाय आं। जाबाय दे आइ, सिरि थादो। आयै, आं उन्दु बिखुं साजोबनाय मोनबाय। थौना दसे ओरैनो बाहेरायाव ओंखारग्लांनो। ददे मोनाबा दंना गैया? लोगो मोनगोन जानो आं बिसोरखौ दा? नै माथो नोंसोर? मिजिं, आं नोंसोरहाजों मोनसे खोथा रायलायनोसो फैदोंमोन। देलाय खोनासंनि। औ, ओमफ्राय बे आखायावलाय फाथैखौ मा खालामनो लाखो नोङो? बे फाथैयानो आंनि जिउ जारिमिनसो। ओइ जोमै, नों मानसियानोथ' मानो बिदि जाखोलै? अलंबारा मा गाज्रिमोन? नों मानो अलंबारजों फाथैलाय बिसिलायखो? दा नोंनि न'खर, नोंनि लाइ मा जाबावनांगौ जाखो? मिजिं, थांखांनाय बाथ्राखौ थांनो होदो। आं दा नोंसोरजों खोथासो रायलायनो नागिरदों। ओइ मिजिं, नोंखौ बहाथो आं मुलि लायनो होनाया बेयाव माथो खालामबाय थाखो? ओइ नै जोमै फाग्लिखौ लोगो मोनदों, आं बेजों रायलायगासिनोमोन। दे नों मा रायलाया? हनै बिसोरजों रायलायदो दे, आंसो मुलि लायब्रबनो। सप्ताम फाख्रि, गाज्रि आखलनि थाखाय हौवाजों फाथैलाय बिसि जाबाय। दा फाथैखौनो हौवा बायदि बजबना लाबाय थादों। ददे, सोरखौ मा होननानै बुजायबावनो आरो। बिदिनो थानोसै, जेराव मोनजायो बेयावनो जानोसै, जेराव मोनो बेयावनो मावनोसै, बिदिनो थांनानै थानोसै। समायदों आरो दालाय हनै 12 बोसोरनि सिख्ला देरफुनाय नुदों आरो। लामा लामा बिन्दास बेरायनो, जानो थानो, सेंग्राफोरजों लाइन मारिनो। बेफोरखौनो नागिरखादोंमोन दा नोङो? दा हौवाजों फाथैलाय बिसि होजालायनानै मोजां मोनबाय आरो बे। मा गाज्रिमोन न'खरालाय? बिहाव बिखुनजोआ मा गाज्रिमोन?
हौवायाबोबालाय मा गाज्रिमोन बिजावजालियाबोलाय मा गाज्रिमोन गासिबो मोजां नोंनो गाज्रिमोन मानसिया दा था लामा लामा सैमा फाग्लि बायदि गिदिंबाय थादो लाजिनो रोङै औहाय जोमै नोंनि गाज्रि आखलानो नोंनि गाज्रि स्वभाबफ्रानो दिनै नोंखौ नस्थ' खालामबाय मा गैयामोन नोंहा गावनि एसां जोनोमगिरि 9 मास उदैयाव लानाय फिसाखौनो नोङो जानानै लाबाय आरो दा हनै न'खरखौबो जानानै लाबाय बबे मुलुगाव बबेयाव थांनानै थाहैबावगोन नोंलाय दालाय बेनिखायनोथ' नोंसोरनि सेराव मदद मोननो होननानै फैदों नोंखौलाय मा मदद खालामनो हानो जोंलाय खालामब्लाबो मोजां मानसिखौ खालामगोन नों बायदि मानसिखौ मिथिखा बुजिखा नुबोजोबखा मा मदद खालामनो गोसो जागोन नोंखौलाय देलाय जोमै बुंलाय नोंनो माबायदि मदद नांगौमोन माबा नोंसानावसो गथ'नि खिथाब सोनो गथ' लानो नोंसोरनि न'फोरखौ बुसा मारिनो खामानि मोनबाय बायगोनदां होननानैसो खबर लानो फैदोंमोन न'आव रावबो गैयाखायनो बेयाव दं होनना मोनथिनायखायनो नोंसोरखौ बेयावनो होसोबोदोंमोन आं अ दाथ' जोंहा फिसौ मोनबाय गथ'नि खिथु सोनो खिथाब सोनो गथ' बानोथ' सासे बखालि नांगौमोन दा नोंखौ बोरै लानो नों मानसियानो जिबायदि सिखाव गथ'नो जानाय होफैनायफोरखौसो नों सिखावै खावै जाजोबगोन बे नोंखौ फैना जों बेलेग मानसि नागिरना लागोन जोमै दायो जों बेफोरबायदि नोंखौ सहाय खालामनो हाथ'नाय नङा दे मानसिखौथ' नाङा नङा सासेबाबोथ' नांखाथारगोन अब्लाबो जों दा लाथ'नो हानाय नङा दा जोंहानो थाखा फैसा गोबां अभाब जादों मालायनिफ्रायसो लालायनो गोनां जाबाय आरो दा नोंखौ खामानि मावहोनानै नोंनोथ' जोङो बेथन होनो नांथारगोन ना माबा बेथनखौ उनाव खनसेनो आं थांनोसैबा ज' होबाबो जागोन दे खालि आं थानो जानो मोनबानो जाबाय मा खालामनो हायो नाङा बेफोरबायदि मानसिखौ नाङा ओहो एसां सिखाव बियो बे एसां सिखाव मानसिखौ बोरै न'आव सोना दोनो बेखौ न'आव सोना दोनहैनाय माने न'नि लोखियासो गोमानाय नाङा मेरला हनै गामि खाथिफोरावनो आदिबासि बङालि गथ'फ्रा लेखा फरायै बिमा बिफा गैजायै मावरिया मालायनाव खामानि मावना जाथिंख्राय मेरला दङ बेफोरखौनो सासे लाबोना लाफैगोन बेखौ नाङा आं बिदि गाज्रि खामानि मुंबो मावथारनाय नङा आंखौ खालि लाखिदोल' आं नोंसानि न'आव एम्बु सेथ्र बायदि जानानै थाहैगोन खालि आं नोंसा राजाना रानि बिनि खिथुखौ सुगोन बिनि बुंग्राय गारनानै होगोन ओमफ्राय बिनि खि हासुदै सुगोन ओमफ्राय आं खालि बेखौ बानानै थाबाय थागोन आं जेबो खालामा दे बिदिबालाय जों न'खरनि रायलायग्रोनोसै उनाव खबर होनोसै गाबोन थांथार गाबोन न'आव फैबानो जाबाय दे औ दे नुबाय नायै एसां मोजां न'खर एसां मोजां फिसाय मोननानैबो बिहा गोजोननाय गैया थोनाय गैयामोन ना दा हनै थोआ गोजोना खालामनानै जोबथायाव मा जाफैखो महरा मानसिनि आखला जुनारनि जाब्लाथ' सानसे बिदिनो जाखायोना थौदो फाग्ला बायदिसो मोनबायना गावखौनो सानसे समाव गासैबो दङमोन गोजोननायबो दङमोन दिनै गोजोननायबो गोमालांबाय गासैबो गोमालांबाय जिउआव गोजोननायबो गैला हिनजावबो गैला साख्रिबो मावला न'आवनो आइ आफाजों मोजां रायलायनानै गोजान जायगायावसो थांनानै थाहैनोसै आं सोर जाखो ओइ अलंबार माथो जोमैयाबो बे जायगायावनो दङ होननानै खोनादों नोंलाय मानोथो बिदि हारसिं थादों अ नोंसोरसो माथो औ राजोंसो आं मा बुंनो खोनादोंना खोनाया माथो जोमैया बे एरियायावनो दंफिनो नों मानो हारसिं थादों बोरैबा नोंखौ रागा जोंनानै गुन्दा लागायनानै नोंखौ बुहोबालाय जेबो खालामनो हाया बे आंखौ बेनि खोथाखौ बाद होदो आं गावनो गोजान जायगायाव थांना थाहैनो सानखाबाय ओइ अलंबार ओमफ्राय नों बिदिनो हारसिं थानो सानखो ना जिउनि लोगोरि सासेसो लाफिनो सानखो आं दा जेबो सानथ'वाखै आइ आफाया मा खालामो आं बिदिनो जासिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै
बेबायदिनो जोङो भिडिअखौ लाबोसिगोन आरो अलबानो हिन्जाव गोदान जोङो होफैसिगोन। दे लोगोफोर दिनै बिदिब्ला बेसेनो दोनथ'बाय आरो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेनानै थादो दे लोगोफोर। दे बिदिब्ला गासैनिसिमबो